Hello viewers, welcome back to my channel. दिनैहाय ब्लग भिडिअ लागोन आङो दा थांगासिनो सकआवहाय दिनै जि सुनायनि भिडिअ होबाय थाला ब्लग भिडिअखौनो लानोसै मा खालामनाय जायो मानाय जायो थांगासिनो दा नै थाबाय साइकेलबो गैया बेग मोनसे लाबाय थाबायलांगासिनो नायसाबलांबाय थादो नोंथांमोनाबो दिनैनि आंनि ब्लग भिडिअखौनो बिनिफ्राय बेनो जाहैबाय जोंनि बोरिमुग सकआ सिगां बहुत फिसामोन दा देरबोबाय सकआ दखानफोरा बारायहोलांगासिनो नै नायनो हायो नोंथांमोना आरो नैबे आंनि फिसा थेलेबलेब टेलरिं दखाना बेनो आरो लोगोफोर बेनिफ्राय आं बाहेरनिफ्रायबो दिन्थिना होबाय नैबे जे एस टेलरा आंनि दखाननि नाम नङा दे सिगां टेलरिं दखान दंखायोमोन बेनिनो नाम बिनिफ्राय खाथियाव जि दखान मोनसे दङ आंनि दखाननि खाथियाव आरो नैबे मोनसे बन्दआ दानानि बिनिफ्राय नैबे नुनाया आंनि आरो नैबे बड'सा जेरक्स सेन्टार बेबो जाहैबाय कम्पिउटार दखान आंनि दखाना नैबेनो आरो थेलेबलेबनो एखेबारे बिनिफ्राय मोनफैनानै आङो दिनैहाय दखानखौबो दिन्थिनानै होबाय बाहेर खिनजानिफ्राय आरो जायगाया जाहैबाय जोंनि बोरिमुग सक बोरिमुगावनो जेनेबा आं थानाय गामियावनो आरोना बे सकआवनो होयो आङो दखानखौ दा सफैनानै गासिबोथ' दखानखौ साफा खालामो सिबस्राङो नालाय आंबो नै फार्स्ट अफ अल दखानखौ सिबनानै साफा खालामग्रोनानै लाबाय बिनिफ्राय दै आरि सास्रिनानै लाबाय एसे मान्थुबारि लगायनोसै दा रावबो स्टुडेन्टबो फैनो गैथ'वा आङो माने बन्द होथ'दों फुजानिफ्रायनो बन्द लाखिनानै दोनथ'दों हारसिंजों जि सुस्लाबनो हायाखैमोन बिनिखायनो क्लासखौबो आङो नभेम्बरनिफ्राय स्टार्ट खालामफिनगोन दा आङो सिलायनो नागिरदों सादर कास्टमारनि होफैनाय बेबो दिनैहाय जेबो ब्लाउस आरि सुवा सादर गांनै सुगोन बिनिफ्राय आंना खामानि मावब्लाथाय टेन्टावनो ओंखारनाय मानाय जानाया बिराद इम्परटेन्ट डेरि मिल्कखौनो जालायबाय आङो आरो गांसे नैबेखौबो बेबो सादरानो बेखौबो सिलाय होलांबाय माने गांसे जाखांनानै आरो बे गांसेखौ सिलायनायावबो एनेकुवा उन्दुनो ओंखारनाय जादों माने जि सिलाय बेनिखायनो आरो नुडल्सखौनो जाना होबावलायबाय आरो गथ'फोर बायदि जानाय आरो सिलायनायल' जागासिनो बे साननैसोआ आरो हारसिंबो जाहैबायना बिसोर थाब्लाथाय स्टुडेन्टफोर थाब्लाथाय बिसोरजों रायलायबाय थानाय जायो गैयिजों सिरि नालाय हारसिंनो टेन्टावनो ओंखारलायलाङो बे सादरखौ सिलायखांनायनि उनाव आरो कास्टमारनि नैबे गांसे गस्लाया गोदानमोन आरो कुर्ता बेखौ डाबल सिलाय होनो लाबोदोंमोन बेखौनो सिलायगासिनोमोन आङो सानसेया बेफोरबायदिनो थाङो दिनानै कालारखौबो माने पिंक कालार लादिया गोमो सिलायनाय सादरनिजोंनो सिलायनानै होनोसै आङो सोलायबाय थानो एखेबारे बानाय मोनबाय जिहेतु सिंनिसो डाबल सिलाय नालाय सिनायखानाय नङा बिनिफ्राय सादरखौ सिलायफिनबाय आङो ग्रिन कालार गांसे आरो नैबे येल्ल' बायदि गांसे एनेकुवा उन्दुनो ओंखारदोंमोन नैबे गांसे लेहेंगा दंबावो आरो स्कुलनि बियो प्रग्राम दंनो सेन्ट जेभियार स्कुलाव बेनिनो गांसे आरो लेहेंगाखौ सुथाबनोसै बेयो स्कार्ट आरो लेहेंगानि बे गांसेखौ सुनानै लालायबाय नै एखेबारे दखानाव फैब्लाथाय सानफ्रोमबो सुनायानोसै फाइनालि जाबायमोनबो आंना लेहेंगाया नै जानजिनि खिनिया दंबावो सिलाय खालामनो अनलाइननिमोन कालारा बुहुत मोजां फैदों नै नायनो हायो स्कार्ट खिनिखौ सिलायखांनानै आं भिडिअ दिन्थिनानै होबाय बिनिफ्राय दा सानजौफुनि ओंखाम जानो थांगासिनो न'आवहाय सफैनानै नै ओंखाम जानो ओंखारबाय आङो ओंख्रिया खुसियाजों जारि बायदिसिना मैगं खांथिंनायमोन ओंखामखौबो माने गुसु जागोन होननानै हटकेसावनो खुरना दोनदोंमोन आरो बेखौनो जानानै लाबाय आं रुम सिङावनो जाफैनायसै ओंखामखौ इसिङाव हारसिं जानो बानानै खुसियाजों मैगं खांथिंनायमोन आरो जाना लानोसै सानजौफुनि ओंखाम बिमानि आखाइजों संनाय नोंथांमोना बे ओंख्रिखौ गोथाव मोनो ना मोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव ओमफ्राय ओंख्रिया बानलु गोसामोन आरो अब्लाबो जाबाय बुहुत गोथाव मोनो आङो टेस्टिबो जादोंमोन बानलु गोसाब्लाबो बिनिफ्राय बेलासे एगेइन थांफिनबाय दखानाव साइकेलजों आरो फुङाव माने स्कार्ट खिनिखौल' बानायना थांनाय जादोंमोन ना सानजौफुआव बेलासे फैफिननानै बे लेहेंगानिनो गस्ला खिनिखौ आङो हानो थाखाय मेजारमेन्ट खालामना लाबाय आरो आखिनानै लाबाय आखिनायनि भिडिअ होबाय थायासै आङो सिगाङावबो गांसे होखांखाबायमोन बिनिखायनो बिनिफ्राय नैबे गांसेखौबो दा बानायनानै लानोसै
टेलरिं खामानि होनब्लाथाय समाव बिराद आथुर जाहैयो माने बेबो गाबोनो सेन्ट जेभियार स्कुलाव प्रग्राम दंनो बेनिनो लेहेंगा बेलासे लांनो फैथारगोन बेनिखायनो सुनांबाय आङो सुयै सुयै ओंखारबायबो नैया बेलासे जालायलांबायमोन बेलासेनो लांफैखागोन बेखौबो बिनिफ्राय आङो नै भिडिअ दिन्थिनानै होबाय गस्लाखौबो नै फ्रन्ट साइडआ बेफोरबायदि नुबाय हाफ स्लिभसो बेनिया माने आखाइ गैफायामोन आरो अनलाइन खालामनायावनो फैफाखायाखैनो गस्लानि आखाइया नोंथांमोना नायनो हायो नै कालारा जि किउटखा बयनियाबो पिंक कालारानो आरोना आङो गांनैयानो सुखांबाय बिनि सिगां गांसेखौ भिडिअ होखांखाबाय नै नायनो हायो नोंथांमोना गस्लाखौ बिनिफ्राय अखाबो फ्रि फ्रि हागासिनोमोन मोनाबिलियाव सुखांनानै मानानै एसेमान जानो थाखाय साना भाजा लायलायबाय आङो बिनिफ्राय बेखौ जानानै लानोसै लायनायाव अखाबो सिजाबाय मोनाबिलिबो जाबाय नै नायनो हायो नोंथांमोना बिनिफ्राय साथा लायै थाबायलांगासिनो अखाया एसेबांबो गोसा हायाखै फ्रि फ्रि हागासिनोमोन साना भाजाखौबो जाना लानोसै बिनिफ्राय मोनाबिलिबो जाबाय न'आवबो थांनो जाबाय बेखौ जानानै लाबाय आरो मेचिनखौ गंसे न'आव लांफानोसै आङो लेहेंगा जिहेतु गांसे सुबावनो दङ नालाय हराव न'आवनो सुहैनोसै नैबे गंसे मेचिनखौ खालि खालामना लाबाय आरो बे जायगानिफ्राय लाना थांथ'नोसै न'आव सुहैनो दा हरनि थाखाय बेटारि गारियावबो थिखोनानै हरबाय एगेइन न' सफैनानै मेचिनखौ नै न' सिङाव सोबाय आङो थ' बाय बाय गाबोननि गोदान भिडिअआव लोगो मोनफिनबावगोन दिनैनि भिडिअआव बेखिनियानोसै